आसा आरो मिजिंथिदों साफ्रोमनिबो ख्रिस्टमासआ मोजाङै थांबाय। जिसु ख्रिस्टनि आशीर्बाद मोननो हाबाय। जिसु ख्रिस्टखौ बयबो गोसोजों गाजा गोमजायै बाख्नायबाय, खुलुमबाय, सिबिबाय आरो बेनि गेजेरजों जों साफ्रोमबो आशीर्बाद मोनबाय होननानै आङो फोथायदों। अनजाग्रा प्रियफोर, जों जोंनि न'आव थानानै, गावनि मण्डलियाव थानानै, गावनि गिर्जा न'आव थांनानै जोङो जिसु ख्रिस्टखौ खुलुमबाय, सिबिबाय। नाथाय बेबायदिबो जाथाय जाबाय 2024नि जिथु ख्रिस्टमास दङ 25 डिसेम्बर, बे ख्रिस्टमासआव माखासे जायगाफोराव गोबां सैसोनो गोनां जादों, उसुबिदा गोग्लैदों। उत्तर प्रदेशनि जि केपिटेल लखनौ, बे लखनौआव ख्रिस्टमास मोनसे जायगायाव खालामनो मोनाखिसै अनजाग्रा प्रियफोर। येस, बेनो जाहैबाय एसटी एबा सेन्ट जोसेफ केथेड्रेल होननाय मोनसे चार्चआव, केथलिक चार्चआव गिर्जा खालामनो मोनाखिसै। डेट मिन्स ख्रिस्टमास खालामनो मोनाखिसै। बे गिर्जानि, बे जोसेफ चार्चनि आवगायावनो माखासे दुथांफोरा कीर्तन खालामफैदों। हिन्दु संगठन, माखासे संगठनफोरा कीर्तन खालामफैबाय, लामाखौ ब्लक खालामनानै होबाय। दा बेबायदि 25 डिसेम्बराव जादों। आरो बेजोंनो लोगोसे मोनसे बाथ्राखौ बुंनानै होनो नागिरदों, बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना जोबलायथिं नुहैनो मोनगोन, जोबथाथिं दिन्थिगोन। बेनो जाहैबाय बांलादेशआव गासै 17 ख्रिस्टियान न'खरखौ सावदों। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर, भिडिअखौ जोबजासिम नायगोन। बे रादाबखौ मोनथिनो थानाया जोंनि थाखाय गोनांथि। आरो बेजोंनो लोगोसे गोबां फिसा फिसा जायगाफोराव गोबां रोखोमनि फिसा फिसा जाथायफोरबो जानानै थांदों 25 डिसेम्बराव। दा बेफोर गासै रादाबफोरखौ नोंथांमोननो लाबोबाय थागोन। दा बेयावहाय सोरबा जुदि गोदान दङब्ला आंनि चेनेलाव नोंथाङा साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लागोन, जेन बेबायदिनो इसोरनि बोसोन आरो गोबां रोखोमनि रादाबफोरखौ नोंथांमोना बे चेनेलाव मोनबाय थागोन। आरो लोगोसे मोनसे लाइक होनो दाबाव, नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां थुलुंगा होयो गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। आरो लोगोसेनो नोंथाङा सानोब्ला बेफोर गासै बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोन्थिदों होननानै शेयार खालामनानै होगोन। देवब्ला प्रियफोर, भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो मोनफा मोनफा लानानै फैबाय, नोंथांमोना नायलांबाय थादो। मंदिर की एक कीर्तन मंडली भी पहुंच गई और हरे रामा हरे कृष्णा का भजन गाना शुरू कर दिया। उत्तर प्रदेश की राजधानी लखनऊ में कल क्रिसमस पर जिस तरीके से लोग यहाँ मौजूद थे, हम आपको तस्वीर में दिखाते हैं कि किस तरीके से कल हरे राम हरे कृष्णा का कीर्तन हो रहा था, जो इस्कॉन की तरफ से। ये चर्च है, आप देखिए, सेंट जोसेफ कैथेड्रल चर्च है। जी हाँ, हुआ था। कौन, बहुत लोग थे यहाँ पर? हाँ, अच्छा खासे लोग थे। कितनी देर तक किए सर? अरे कम से कम 15-20 मिनट। हमारे साथ इस्कॉन लखनऊ के प्रेसिडेंट मौजूद हैं, अपर में श्याम दास जी। उनसे हम पूछते हैं, जानने की कोशिश करते हैं आखिर क्या वास्तविकता थी वहाँ पर। अपर में जी, जिस तरीके से ये पूरा वाकया हुआ, वीडियो वायरल हुआ, क्या आपके लोग वहाँ गए थे और क्या पूरा ये सीन था? देखिए, मैं आपको बताऊं, अंतर्राष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन पूरी दुनिया में गीता जयंती के मौके पर प्रभुपाद जी की शिक्षाओं के अनुसार पूरे महीने भगवत गीता का वितरण करता है और जन जन को गीता के लिए प्रेरित करता है कि वो गीता को पढ़ें और गीता को सुनें। तो ये हम लोगों का प्रयास रहता है। और उसी क्रम में हम लोग, भक्त लोग, ये सोचते हैं कहाँ अधिक लोग मिलेंगे, कहाँ मेला है, कहाँ उत्सव है, कहाँ संडे है, हजरतगंज है, कोई पिकनिक स्पॉट है, कोई पार्क है जहाँ बहुत सारे लोग आ रहे हैं घूमने। तो हम लोग उन्हीं लोगों के बीच में जाकर के कीर्तन करते हैं और उन्हें भगवत गीता का डिस्ट्रीब्यूशन करते हैं। तो जैसा कि और वो डिस्ट्रीब्यूशन करने वाले सारे इस्कॉन लखनऊ के ही भक्त लोग हैं। कुछ उसमें यूथ है जो कॉलेज जाता है, स्कूल जाता है, पढ़ता है, और उसके बाद आकर के मैं उनको आध्यात्मिक शिक्षा देता हूँ और उन्हें अपनी गीता और भागवत की शिक्षा देके उनको आध्यात्मिक धर्म के प्रचार प्रसार के लिए प्रेरित करता हूँ। तो उसी क्रम में हमारे प्रभुपाद यूथ आर्मी के जो डिवोटी थे, वो लोग, कल क्रिसमस था, वो लोग छुट्टी पर थे, स्कूल के बच्चे हैं, और वो लोग निकले हजरतगंज में लोगों को हरे कृष्ण महामंत्र का कीर्तन करके सबको भगवान के आनंद देने के लिए, कीर्तन का आनंद देने के लिए और भगवत गीता का डिस्ट्रीब्यूशन करने के लिए। तो उसी क्रम में वो लोग वहाँ डिस्ट्रीब्यूशन कर रहे थे और कीर्तन कर रहे थे, और उसमें सारे लोग इन्वॉल्व हैं। आप देखेंगे वहाँ जो हमारे ईसाई भाई हैं वो लोग भी इन्वॉल्व हैं। वो सेंटा का वेश धरे हुए हैं और उसके बाद वो हरे कृष्ण कीर्तन कर रहे हैं। वो भगवत गीता और मैंने एक पुस्तक लिखी है, भक्ति सनातन का आधार, वो दोनों पुस्तकों को दिखा रहा है कि देखिए, आप इसको पढ़िए। तो कहने का मतलब है कि ना उनकी तरफ से कोई प्रॉब्लम है, ना हमारी तरफ से कोई प्रॉब्लम है। भाई, मैंने कोई कंप्लेंट नहीं करी, हमारे क्रिश्चियन भाइयों ने कोई कंप्लेंट नहीं करी, तो व्यर्थ में हम लोग इस समाज के सौहार्द को क्यों इसको गलत नजरिए से देखें। निकालो जोमेटो की चलाओ। हाँ, निकालो ये।
हाँ निकालो। पहले मध्य प्रदेश का इंदौर और अब लखनऊ, इन नौजवानों को देखकर बड़ा तरस आता है। आज एक नफरती पार्टी के चंगुल में देश का नौजवान पूरी तरह से फंस चुका है। ईसाइयों के मात्र एक त्योहार क्रिसमस के दिन ये नौजवान धार्मिक जयकारे लगा रहे हैं। इनको जयकारे लगाने के लिए आज का ही दिन मिला था। घरों में जयकारे लगाते होंगे, मंदिर जाते होंगे, भगवान की पूजा करते होंगे या नहीं, ये हमें नहीं पता। लेकिन दूसरे धर्म के त्योहारों के दिन ही कुछ ऐसे लोग बड़े धार्मिक बन जाते हैं। नोंथांमोना बेबायदि क्लिपखौ रोखा रोखायै नुनो मोनबाय। उत्तर प्रदेशनि लखनऊ जिथु जानाय जाथाय, बयबो दैदेनगिरिफोर, मेडियानि सुबुंफोर, गोबां मानसिफोराबो कमेन्ट होदों जे गोबां गोरोन्थि जादों होननानै। मानोना जों गाव गावनि जिथु फेस्टिभेलफोर दङ, मोनफ्रोमबो धोरोमनि जिथु फेस्टिभेलफोर दङ, बे फेस्टिभेलखौ खुंनो थाखाय, सेलेब्रेसन खालामनो थाखाय बयहाबो अधिकार मोन्थाय दङ। नाथाय बेयावहाय दुथांफोरा, माखासे गाज्रि सुबुंफोरा चार्चनि आवगायावनो थानानै ब्लक खालामदों आरो बेयावहाय भजन कीर्तन गायदों। हरि राम हरि रामा बेबायदि मेथाइफोरखौ बिसोर गायदों आरो लामाखौ ब्लक खालामनानै होदों। बेबायदिखौ जोङो नुनो मोनदों। अनजाग्रा प्रियफोर, गोबां जायगायाव 25 डिसेम्बराव गोबां रोखोमनि जाथायफोर जानानै थांदों। नोंथाङा गावनि गिर्जायाव जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमनो मोनदों, आं खुलुमनो मोनदों। जिसु ख्रिस्ट'खौ बाख्नायनो, सिबिनो, दाव दाव खालामनो जों खाबुफोरखौ मोनदों। नाथाय गोबां जायगाफोराव खाबुफोरखौ मोनाखिसै, गोबां दुखु जानो गोनां जाबाय। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, आंनिफ्राय साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बेखौसो खावलायनो हास्थायदों। आर'जआव नांनानै थागोन। बै दुखुआव थानाय सुबुंफोरनि थाखाय आर'ज खालामगोन। नासयजानाय चार्चफोरनि थाखाय आर'ज खालामगोन। नासयजानाय सुबुंफोरनि थाखाय आर'ज खालामगोन। मुगैजानाय सुबुंफोरनि थाखाय आर'ज खालामगोन। आरो जाय दुथांफोरा बेबायदि खामानि मावदों, गाज्रि खामानि मावदों, बिथांमोननि थाखायबो आर'ज खालाम। बिथांमोनखौ जिसु ख्रिस्ट'आ निमाहा खालामथों, बिथांमोननि गोसोआव जिसु ख्रिस्ट'आ खोथा बुंथों, बिनि थाखाय आर'ज खालामदो। 5 दिसंबर का दिन पूरी दुनिया क्रिसमस के जश्न में डूबी थी, पर बांग्लादेश के बंदरबन में कुछ उपद्रवियों को ये जश्न रास नहीं आया। बंदरबन में रहने वाले परिवार जब क्रिसमस प्रेयर के लिए पास के गांव गए तो उस दौरान उनके घरों में आग लगा दी गई। ये पूरी घटना बंदरबन चटगांव के पहाड़ी इलाके में पड़ने वाले लामा सराय के एसपी गार्डन में हुई है। ये गार्डन शेख हसीना की सरकार में बड़े पुलिस अधिकारी रहे बेनजीर अहमद का था। ईसाई समुदाय के लोगों का कहना है कि पहले यहाँ उनकी ही जमीनें थी, पर बेनजीर अहमद के लोगों ने उस पर कब्जा कर रखा था। उन्होंने न सिर्फ कब्जा किया बल्कि जगह का नाम बदलकर एसपी गार्डन कर दिया। जब आरोबाव बिनि उनाव जोङो नुबावबाय बांलादेशनि जिथु जाथाय, जेरावहाय दुथांफोरा मानसि गैयिनि सुबिदाखौ लानानै ख्रिस्टियानफोरनि न'खौ सावनानै होजोब्बाय। जोङो मिडिया रिपर्टनि गेजेरजों मोननो हादों प्राय 10 लाखनि खहा जादों होननानै। जि गामिया हाजो ओनसोलाव दङमोन, बे हाजो ओनसोलाव थानाय न'खरफोरा क्रिसमासनि सानाव आर'ज खालामनो, जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमनो, सिबिनो, दाव दाव खालामनो थाखाय गावनि न'निफ्राय ओंखारलांदों, थांदों गिर्जायाव। आरो दुथांफोरा फैनानै न'खौ सावदों। जिहेतु न'आव रावबो गैया, खालि जानाय दङमोन, नेग्रा गैयामोन। दा बेयावहाय दुथांफोरा बे सुजुगखौ लानानै ख्रिस्टियानफोरनि न'फोरखौ सावनानै होबाय। बांलादेशआव जानाय जाथाय अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'आ बै सावग्राफोरखौ निमाहा खालामथों। जायफोरा बेबायदि गाज्रि भाब लानानै ख्रिस्टियानफोरखौ नासयनो, ख्रिस्टियान सुबुंफोरखौ तारना होनो थाखाय, ख्रिस्टियान सुबुंफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय जायफ्रा हास्थायदों, बैसोरनि जिउआव जिसु ख्रिस्ट'आ दर्शन जाथों, जिसु ख्रिस्ट'आ नुजाथों। सैथो जिसु ख्रिस्ट', सैथो इसोरा बेनो होननानै सिनाय मोनथों। जों साफ्रोमबो आर'जआव थानि। प्रियफोर, जायफ्रा न' सावजाबाय, जाय 17 न'खरफ्रा, 17 न'खरफ्रा सावजाबाय, बै न'खर सुबुंफोरनि थाखाय आर'ज खालामनि। आरो सरकार जि प्रशासन दङ, बिथांमोनाबो जेन सहाय होयो, बिनि थाखाय जों आर'ज खालामनि। अनजाग्रा प्रियफोर, नंगौ भिडिअखौ नोंथांमोननो आं एसे लेट लानानै फैनो हाबाय, मानोना आंबो गोबां बर्डिनखौ लानानै बेस्थ' दङमोन, जेरै नोंथांमोना दङमोन, आंबो बेबायदिनो दङमोन। दा बेयावहाय नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ गोख्रै लानानै फैनो हायाखिसै। नाथाय जों एसे लेट जादोंब्लाबो दाबो बै जायगाफोराव
बेनि दुंदुं हाव हावा जोबाखै। दा बेवहाय आर'ज खालामदो जेन गासैबो सिटुएशना नर्मेल जायो आरो जाय दुथांफोरा गाज्रि खामानिफोरखौ मावदों बैसोरनि गोसोआव जिसु ख्रिस्ट' नुजाथों, जिसु ख्रिस्ट'आ खामानि मावथों, बेनि थाखाय जों आर'ज खालामनि। देब्ला प्रियफोर, नोंथांमोना बे रादाबखौ मोननायनि गेजेरजों गासै बाथ्राफोरखौ मोनथिबाय आरो लोगोसेयैनो गोबांफोर फिसा फिसा जाथायफोर जानाय दङ जायफोरखौ आं नोंथांमोननो लाबोनो थाखाय गोबां समफोरबो नांगोन। मोनफ्रोमबो समफोरखौ लाबाय थानो गोनां जागोन आरो आंबो गावनो भिडिअ समबो होजोबबाय थानो हाया। नङाब्ला नोंथांमोननो आङो 1 घन्टा मुरे 1 घन्टानि उनावब्लाबो मोनसे रादाबफोरखौ लाबोयोब्लासो गोख्रैनो जोबगोन। गोबां बेबायदि रादाबफोर दङ आखायाव, नाथाय नोंथांमोननो दिन्थिना फोजोबनानै होनो हाया सानसेयावनो। हानायमानिखौ नोंथांमोन लाबोबाय थागोन। नोंथांमोना नेनानै थाबाय थादो। जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै खालामना लादो। दे अब्ला गुड बाय।